खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट साबजेक्टआनो जाहैबाय माखासे गोदान आदबजों सुरां मोसौनि फालांगि। रायजोआव गोदान आदब बाहायनानै सुराङै मोसौनि फालांगि खालामनाया सोलिगासिनो। बेबादिनो पुलिसनि मेगनाव हाद्रि सारनानै मोसौनि सुरां फालांगिरिया खुला सालमारायाव उदाङै सोलिगासिनो। बेबादि समावनो खुला सालमारा पुलिसनि सिग्रोमनायाव साथाम सुरां मोसौनि फालांगिरिजों लोगोसे मार्च 66 मोसौफोरखौ लांबाय थानाय समावनो हमनो मोन्दों। हमनो मोननाय मोसौनि सुरां फालांगिरिफोरखौ शफिकुल, हानिफ आली आरो जाकिर हुसैन होनना मिथिनो मोन्दों। फालांगिरिफोरा मोसौफोरखौ नावनि जोहै दैमाजों बांलादेशसिम लांबाय थानाय समावनो हमनो मोन्दोंमोन। बे समाव हमनो मोननाय साथाम सुरां मोसौनि फालांगिरिनिफ्राय बांसिनै मिथिनो थाखाय पुलिसआ गावनि आखायाव लानानै सोंथि खालामगासिनो दं। नैथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों, जों गामसा गाननायखाय हाग्रामा महिलारिया गामसा गानदों। हाग्रामा महिलारिया जोंनि फरायसा जानो थांगासिनो दं। इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुङोदि इउपिपिएल हानजानिफ्राय इलेक्शन केम्पेइना फ्राय जोब्बायानो आरो इलेक्शना जेब्ला जायो जानो हासिगौ। जेब्लानो जाया मानो इउपिपिएल दोलोआ 30निख्रुइ बांसिन सिट मोननानै सोरखार दागोन बे रोखा जाबाय। बिथाङा बुंबावोदि बिपिपा हारिखौ गासैबो बिथिंनिफ्राय थेर-बेथेर खालामनो दिनै थांगासिनो दङ आरो बिथांमोननि गाज्रि खामानि मावनायनि थाखायनो हारिया थेर-बेथेर जानो थांगासिनो दङ। दा ओंखायनो गासिबो रायजो राजाफोरखौ खौसे जानो थाखाय आं खावलायो। हाग्रामा महिलारिनि गामसा गाननायनि सायाव बिथाङा बुङोदि मोनसे समाव जोंखौ दोखो गामसा गाननायनि थाखाय बुखिबोबाय बिथाङा। बिपिपा जों मोसानायखाय मोसादों, बिपिपा जों थाबायनायखाय थाबायदों आरो बिपिपा हाग्रामा महिलारिया जों गामसा गाननायखाय गानदों। हाग्रामा महिलारिया जोंनि फरायसा जानो थांगासिनो दं। थामथियाव दङ हादरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सान फालिदों। आसामनि मोनफ्रोमबो जिल्ला आफाद, दखरा आफाद आरो बायदि गौथुमफोरा मैया बर' थुनलाइ आफादनि 69थि जोनोम सानखौ लोब्बा लानानै दाब जायगायाव बायदि हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनायखौ नुनो मोन्दों। बेजों लोगोसे हादरनि राजथावनि गोदान दिल्लीनि द्वारका नोगोराव थानाय बड'लेण्ड भवनाव दिल्ली बर' एस'सिएशननि बानजायनायजों बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सानखौ फालिदों। सानसेनि हाबाफारिजों बानजायनायनि गिबियाव बर' थुनलाइनि गोथार फिरफिलाखौ दोंसे हानजा मेथाइ रोजाबनायनि गेजेरजों बिरहोनाय जायो। बेनि उनाव दिल्ली बर' एस'सिएशननि गासै सोद्रोमाफोरा मुंख्लंफोरनो बिबार बावो। ब्रैथियाव दङ कसुगावआव मैदेरजों गाथारजादों सासे सुबुङा। क'क्राझार जिल्लानि कसुगाव पुलिस थानानि सिङाव थानाय थाइग्रिगुरि गामियाव मैदेरजों गाथारजानानै सासे सुबुंनि जिउ खहा जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला मोनायाव गामियाव हाग्रानि मैदेर फैनायखौ मोनथिनानै बिफा फिसाज्ला मैदेरखौ होखारनो नाजानायाव बिफाया गाथारजायो आरो फिसाज्लाया खारग'नो हायो। गाथारजानाय सुबुंनि मुंखौ धीरेन मोसाहारि होननानै मिथिनो मोननाय जादों। बाथियाव दङ दिवालियाव काचनि ग्लासआव बमा बेरफ्रुहोना सासे सुबुंनि जिउ खहा। दिवालिनि हराव कामरुप जिल्लानि सुवालकुसिनि बुरापाम गामियाव जादों मोनसे गिख्रंथाव जाथाय। रंजानायनि गेजेरावनो बमा बेरना जिउ खहा जायो सासे सुबुंनि। जिउ खहा जानाय सुबुंखौ सदानन्द कलिता होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला काचनि ग्लासआव बमा बेरहोदोंमोन साइलेन बर्मन मुंनि सासे सुबुङा। बेखिनि समावनो लामाजों फैबाय थानाय सदानन्द कलिता मुंनि सुबुंनि सिगाङावनो काचनि ग्लासनि सिगाङाव थानाय बमाया बेरफ्रुनायाव काचनि थुख्रा सदानन्दनि सोलेरनि सिङाव हाबलाङो। दान्दिसे समनि गेजेरावनो सदानन्दनि सोलेरा थैजों बुंफबजोबो आरो अखानायै फुङाव GMCHआव जोबथाहांबोयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।